গোলাঘাট जिल्लानि खनस्री साब डिविजननि मैथुमपुर गामि पन्चायत, गुबसुरफोथार गामि पन्चायत, सिलुनजार गामि पन्चायत बेबादि गोबां जायगाफोर गिदिरथार बारहुंखा सारअन्थाइ गोग्लैनायनि जाहोनाव गोबां नखरफोरनि धोन सम्पति न' बां सिलिंखार जादोंमोन आरो बेनि थाखायनो जोङो मैया 3 मे खालारखालि गोलाघाट जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मुकुन्द बसुमतारी, नेहाथारि पबित्र खाख्लारि आरो आं गावबो जों बे ओनसोलखौ नायगिदिंदोंमोन। नायगिदिंनानै गाहायै जोङो धुपगुरि, मुगापारा, सनानगाव, बेंटला, माजगामि बेबायदि गामिफोराव जोङो गोबांथार खहा जानायखौ नुनो मोन्दोंमोन आरो बेनिखायनो जोङो खनस्री महकुमा खुंगिरि बिथांजों रायलायलायनायनि गेजेरजों इमिडियेट हरखाबै माबा मोनसे बिथांमोनखौ मदद होनो हायो नामा बे बाथ्राखौ रायलायदोंमोन आरो जोंनि रायलायनाय जोंनि बुंनाय लेखायैनो महकुमा खुंगिरि बिथाङा दिनै बिथांमोननाव बे जायफोरा एकदम न' बां गैथारा बायथारदों बिथांमोननाव आरो बिथांमोननि न'खरनि सम्पतिफोरखौ जि जोमफोरखौ बिथांमोना जेरै थानो हानाय बादि होथेनानै बेबादि मोननैसो जिराद हरदों। जों बेखौ दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरुनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म, लेङाइ आफादगिरि ललित चन्द्र ब्रह्म, जिल्ला एगिबिनि आफादगिरि मुकुन्द बसुमतारी, जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरुनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि कातिराम खानसियारि आरो गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरिफोरा जोंजों दंफायोमोन। जों रायजो राजाफोरनो बेखिनिखौ राननानै होबाय आरो जों उननि समाव जोंनि जायगानि मानगोनां MLA बिथांजोंबो बे बाथ्राखौ जों रायलायगोन आरो महकुमा जोंनि खुंगिरि बिथांमोनजों जों रायलायबोदों जे माबादि जों बिथांमोननाव आरो मदद होनो हायो बेनि राहाखौ दिहुननो थाखाय मावनो थाखाय आरो बेनि लोगोसे जोंनि जि बर' कसारि राव हायुङारि खुंथाइ दङ बे खुंथायावबो आङो मानगोनां जोंनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांजों आं रायलायगोन आरो जोंहा जिहेतु काउन्सिला गोदानथार जोंहा रांखान्थि बिदि गैया बेनि गेजेरजोंब्लाबो जोंनि बर' नखरफोरखौ जों मारै सुंथानो हायो बे बाथ्राखौ जोङो रायलायगोन। आं सानो उननि समफ्राव जोङो माबा मोनसे ब्लकिंनि राहा लामानि सायाव खारथिंनो नाजागोन आरो महकुमा प्रभाकरखौ आं बेखौ इमिडियेट मावनानै होनायनि थाखाय साबायखर जासियो आरो जाय बिथांमोना दिनै एखेबारे खहा जाथारदों बिथांमोना माबा मोनसे फिसाब्लाबो मोननो हागोन आरो गोबां नखर दङ बिथांमोनाबो गोबांथार खहा जादों सिलिंखार जादों बिथांमोनाबो माब्रै मोननो हायो जों बेखौ महकुमा प्रशासन, जिल्ला प्रशासन बा जोंनि जायगानि MLA बिथांजों रायलायबाय थागोन। आं मिजिंथियो बेनि राहा लामाया उनाव